Malah ini mah paipku bukuna hoyo Hai लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आङो दा मा खामानि मावदों नै वाटार साप्लाइनि दै हरगासिनो आरो नै दै बुथुमनानै लाबाय जि सुनसै आङो जि जोम सुनो नागिरदों आरो नै वाटार साप्लाइनि दैखौ फुङावनो हरो नालाय लोगोफोर नै दा आंहा जि सुनो नागिरगासिनो आरो जि सुगासिनो नै लोगोफोर दा जिखौ सुनानै लाग्रोनोसै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय लोगोफोर आङो दा नै जिखौ सुनानै लाग्रोनोसै आरो आङो सोमनानै दोनबाय नै नायलांबाय थादो सनाफोर जि जोम सुखांजोब्बाय आरो लोगोफोर मुस्रा सानसैलाय आंहा नै जि जोम सुखांबाय फुंनि खामानिया जोबथ'बाय आरो दसे मुस्रा सानानै जि दानोसै आरो गामसाया हायाखै नालाय दाबो मोनायाव मुस्राखौ सानानै लाखायाखैमोन आङो मोनायाव साखायाबाथाय जारला जायो नालाय सानाव दानोना मुस्रा सानो जायो आं सानफ्रामबो सानानै लाखायोमोन आरो आं दिनै मोनायाव साखायाखैमोन मुस्रा सानसै ओमफ्राय जि दानोसै बिराद गरमखा सान्दुं गोसाथार बांद्राय दानो हानाय नङा दिनै बे गोमोखौ गरनै साखांबाय आरो दस्रा गरनै ग्रिनखौ सानांसिगौ थाबबाथाय एसे सम ज'यैहाय नै लोगोफोर दागासे सानो हाबाय आरो दाग्रोनोसै एबार गरनैसो दंबावोमोन आरो सानो आङो साथ'ला दाग्रोनोसै बे गान्दैयाव गांनै हानानै दं आरो बेयाव मोखां दाथेदों दसे दानानै हास'नोसै आङो गांनै हानानै दं आरो बे गान्दैयाव एबार दानोसैलाय आरो लोगोफोर ओरैनो थास्लायस्लाय दसे दसे दायो सा लोंसैलाय जोंहा लोगोफोर नै गाइखेर सा गोथाव लोंबाय नै सानजौफुनि लोगोफोर आइयो माखासे
माखासे बाहेरायाव बै नै सायायाव माखासे लोंबाय रा आं जि दानाय जायगायावनो लोंबाय आइसक्रिम जागासिनो स्कुल बन्द आइसक्रिम फैबाथाय जाबाय थायो गरम बन्द मोनबाय नालाय आइसक्रिम फैबाथाय खारलांलायबाय आरो आइसक्रिम जाहैबाय थायो गगा मोनो गगा मानिया एसे गगा मोनगोन मा नोङो जानांला दिनैनिफ्राय जानांला दे दाजाखासै दाख्लै फरिखा समावनो गगा मोननानै लोमजादोंसोमोन बियो ओमफ्राय नै दा हामबाय आरो माने आइसक्रिमखौ ग्रोब जाफिनलायबाय लोगोफोरनो ओंखाम जानोसै आंहा दिनैनि ओंख्रिया नै नारजि अमा आरो बर'नि ओंख्रि बेदरखौ टेस्ट खालामग्रोबाय आं लोगोफोर बरिया टेस्टि गरमखाय दिनैबो नारजि अमा जानो लुगैनानै संदों आरो आं दा जागासिनो जानोसै आरो सनाफोर नै नारजि अमा ओंख्रि नारजि दोलो आरो लोगोफोर आङो दा जागासिनो जानोसै आरो लोगोफोर सानजौफुनि ओंखाम गरमाव गोखा गोखै जानो लुगैयो नालाय लोगोफोर दिनैबो अमा बेदरखौ नारजिजोंनो संबाय आरो लोगोफोर गोखाफोरखौ गोथाव मोनो नालाय गरम बोथोराव गोखा गोखैखौ ओमफ्राय नै अमा बेदराथ' जोबोद गरमबाबो जाबाय आरो लोगोफोर गरमावसो गरम जानाय जाबाय आरो लोगोफोर दा जागासिनो आंहा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन आरो